खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ गोदान बोसोरनि सिगांनो चिरां जिल्लानि सिडली पुलिस थानानि सिङाव थानाय गुरुबासायाव मैया मोनसे गिख्रंथाव जाथाय जालाङो। खौरां मोननाय बायदिब्ला मोनाबिलिनि 7 रिंगायाव गुरुबासानि नागदरबारियाव मटर साइकेलाव थानाय सानै दुथां सुबुंफ्रा फैनानै जेबो जाहोन गैयाजासे सासे लाइमोनखौ हाथियारजों खास्रि बिस्रियै गाग्लोबो। गोब्राबै जोखोम जानाय लाइमोनखौ गुरुबासानि नागदरबारिनि थागिबि बेन्जामिन किस्कुनि फिसाज्ला चाइमन किस्कु जाय 23 बोसोर बैसोनि होना सिनायथि मोननाय जादों। थारैनो बिटिसिआव मा जानो थांगासिनो दं? गाग्लोबनायनि उनाव सानै दुथां सुबुंफोरा मटर साइकेलजों जाथायथिलिनिफ्राय खारलाङो। उनाव जायगानि सुबुंफोरा गोब्राबै जोखोम जानाय आरो थैजों बुंफबनाय एबा लोमसावनाय साइमन किस्कुखौ इमारजेन्सि एम्बुलेन्सनि गेजेरजों काजलगावनि JSB सिभिल हस्पिटालाव दैथायहरनाय जायो। बेराफारसेथिं गाग्लोबनायनि खौरांखौ मिथिनानै चिरां पुलिसनि SP उत्पल बराया जोखोम जानाय सेंग्रा साइमन किस्कुनि सावस्रिखौ नायनो थाखाय एबा मिथिनो देहा फाहामसालिसिम थाङो। उनाव साइमन किस्कुखौ गोजौ थाखोनि फाहामथायनि थाखाय आरोबाव बरपेटा मेडिकेल कलेजाव दैथायहरनाय जायो होनना मिथिहोयो। ट्राइबेल लाइमोनफोरनि सायाव गाग्लोबनायनि जाहोनाव मिरु नागदरबारि गामियाव दुंहाव थासारिबो सोमजियो। मख'नो गोनांदि जायगानि रागा जोंखांनाय सुबुंफोरा बार बुथान फोनांजाब लामाखौ होथेनानै सासे थागिबि लाइमोनखौ बुथारनो थांखि लानानै गाग्लोबग्रा दुथांफोरखौ हमनो दाबि दैखाङो। जायनि जाहोनाव थांनाय माखासे समनि थाखाय लामाखौ दान्दिसे समनि थाखाय बन्द खालामनो गोनां जादोंमोन। उनाव जिल्ला पुलिस SP उत्पल बराया पुलिस मावथिफोरजों लोगोसे जाथायथिलियाव सहैयो आरो रागा जोंनाय होंगो दोंगोजों सावरायलायो। गाग्लोबग्राफोरखौ थाबैनो हमनायनि खोथा होनायनि उनाव थासारिया गोजोन फैयो। नाथाय मैया बे गिख्रंथाव गाग्लोबनायनि उनावबो दासिम रावबो लोब्बा थानाय सुबुंखौ सिनायनो हानाय जायाखै। चिरां पुलिसआ गाग्लोबग्राफोरनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदोंब्लाबो खौरां हरनायसिम रावखौबो हमनाय जायाखै। गुरुबासानि नागदरबारनि थागिबि लाइमोनफोरनि सायाव मैया जानाय गाग्लोबनायनि सायाव फिनजाथाय होनानै सावथाल फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि दुर्गा सरेन बिथाङा बुंनाय बायदिब्ला बिटिसि ओनसोलाव गोजोन आरो खौसेथिखौ गाज्रि खालामनो थाखाय बे गाग्लोबनायखौ खालामनाय जादों। इयुनाव बेफोरबादि जाथाया जाहाथे जाया बेनि थाखाय चिरां जिल्ला खुंथाया दायनिगिरिफोरखौ सिनायथिनानै हमनांगौ होननानै आरो आयेन बादि साजा होनांगौ होननानै दाबि दैखाङो बिथाङा। बोहैथि बोसोर 2025 मायथाइ जोबनो थाखाय दिनैजों सानथामल' सम दंसै। जारिमिननि बिलाइफोराव बे बोसोराबो गोबां जाथाय आरो जौगाखांनाय नुनो मोन्दों। 2025 मायथाइयाव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ 23 खेब गुबुन हादोराव दावबायदोंमोन। रांखान्थि, राजसोलायारि आरो रौनिया आयदा बायदि बायदि बिथिंफोरखौ लाफानानै बे मोन 23 खेब हादोरारि दावबायनायफ्रा जोबोद ओंथि गोनांमोन। 2025 मायथाइनि फेब्रुवारि दानाव मोदीआ फ्रान्स दावबायनायजों लोगोसे गावनि गुबुन हादोर दावबायनायखौ जागायदोंमोन। बे बोसोरनि जोबथा गुबुन हादोराव दावबायनाया अमाननि दावबायनायमोन। 2025 मायथाइनि गाहाय मन्थ्रिनि गुबुन हादोराव दावबायनायनि फोरमायथिखौ फोसावनो लादों। 10 आरो 12 फेब्रुवारि खालारनि गेजेराव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ फ्रान्सआव जानाय AI नि समिटआव बाहागो लादोंमोन आरो हादोरगिरि इमानुएल मेक्रनजों लोगो हमदोंमोन। बेनि उनाव बिथाङा फ्रान्स आरो भारतनि गेजेराव सोमोन्दोआ गोथौसिन जानाय बाथ्राखौ लानानै गोबां खेब सावरायदोंमोन। बेबादिनो 3 आरो 4 एप्रिल खालाराव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ बिस्मरटेक समिटनि थाखाय थाइलेन्ड दावबायदोंमोन। थाइलेन्ड आरो भारतनि सोमोन्दोखौ बिथाङा लाखिदोंमोन। बेबादिनो 4 आरो 6 एप्रिलाव गाहाय मन्थ्रिया श्रीलंकानि रायजोआरि दावबायदोंमोन। गोदान सोरखार दानायनि उनाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीनि गिबि श्रीलंका दावबायनायमोन। खैफोदनि समाव भारत हादोरा श्रीलंकाजों गसंदोंमोन आरो गिबि फिननाय होगिरिनि बिफाव लादोंमोन। बेबादिनो 22 एप्रिल खालारखालि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ सौदी आरबनि क्राउन प्रिन्सनि हांख्रायहरनायाव सौदी आरब दावबायदोंमोन। बे दावबायनाया गल्फ हादोरफोरजों भारतनि गोख्रों सोमोन्दोखौ दिन्थिदोंमोन। बेबादिनो गोबांथार बिथाङा दावबायदोंमोन। 52थि बोखावजायै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफाद, 22थि बोखावजायै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद आरो 10थि बोखावजायै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आइजो आफादनि बोसोरसालिया जथुम्माखौ 27 डिसेम्बर आरो 28 डिसेम्बर खालारखालि थामहिनबा 2025 इं खालाराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंनाय मैयानि गेवलां मेलाव बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लादों BKWACनि मानगोनां CM मिहिनीश्वर बसुमतारी बिथाङा।
गेवलां मेलाव जर'खा आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बड'सा ब्रह्म बिथाङा। गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि मानगोनां आफादगिरि असनि सोरगियारि बिथाङा। लोगोसेनो गोबां गुबुन गुबुन धोरोम आफादनि दैदेनगिरि आरो बर' माहारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लानानै गेवलां मेलखौ मेहेरगोनाङै जाफुंसार जाहोयो। सा सानजा ओनसोलनि फरायसा आफादफोरा लामायाव ओंखारबोनानै हारियारि गाग्लोबनायनि जाहोनाव जिउ गोमानाय सासे ट्राइबेल सुबुं त्रिपुरानि फरायसाखौ न्याय होनो दाबि खालामदों। जाय फरायसाया उत्तराखन्डआव दुखुनांथावै सुबुंफोरनि गाग्लोबनायाव जिउ गोमानो गोनां जादोंमोन। आफादफोरा दाबि खालामदों दि फरायसाखौ बुथारदों आरो बुथारनायनि थाखाय न्याय दाबिनानै सोमावसारदों। मख'नो गोनांदि त्रिपुरानि उनाक'ति जिल्लानि नन्दनगरनि 24 बोसोर बैसोनि MBA फरायसा एन्जेल चाकमाया थांनाय 26 डिसेम्बर खालि ग्राफिक एरा हस्पिटालाव रुंसारि जादोंमोन। जाय जाथायखौ लानानै गोबां फिनजाथाय सोमजिदों हादोराव आरो सा सानजा भारतआव गोबां सावराय जानायखौ नुनो मोन्दों। दुखुनांथाव बाथ्रा दि थैनाय फरायसाया 19 सानसोनिफ्राय फाहामथाय लागासिनो दंमोन आरो जेराव 9 डिसेम्बरनि मोनायाव उत्तराखन्ड देहरादुननि सेलाकी ओनसोलाव साद' सुबुंनि हानजाया गाग्लोबनायाव बिथाङा गोब्राबै जोखोम जादोंमोन। गोजाम बोसोरखौ बिदाय होनो थामहिनबा 2025 मायथाइखौ बिदाय होनो आरो गोदान बोसोरखौ बरायनो थाखाय साखाफारा जागासिनो रायजोनि गोबां सुबुंफोरा। बे समावनो बयबो गोजाम बोसोरखौ बिदाय होनो थाखाय रंजानाय आरो रंजानायनि गेजेराव जयै जानाय लोंनाय आरो दावबायनायफोरखौ खालामगासिनो दं। दा रायजोआव पिकनिक जानायनि बोथोर होननानै बुंनांगोन। सिगांनि बोसोरफोरनि बायदिनो बे खेबावबो गुबुन गुबुन पिकनिक स्पटफोराव दावबायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थुबुर जानायखौ नुनो मोननाय बायदिनो अदालगुरि जिल्लानि भैरबखुन्दआवबो भारत भुटान सीमानि सेरनि मोनसे मिथिंगायारि ओनसोलाव गोबां सुबुंफोरनि होंगो दोंगोखौ नुनो मोन्दों। अदालगुरि जिल्ला गाहाय मावख'निफ्राय 22 किल'मिटार साहा थानाय आसाम अरुणाचल प्रदेश आरो भुटाननि मोनथाम जंसनाव थानाय भैरबखुन्दआव थांनाय बोसोरफोरनि बायदिनो फिन खेबसेबाव देग्लायबो पिकनिक जानो फैग्राफोरनि गोबां होंगो दोंगोखौ नुनो मोननाय जादों। बोसोरनि जोबथा रबिबारनि समावबो मैया भैरबखुन्दआव पिकनिक स्पटआव पिकनिक मोजां मोनग्राफोरनि होंगो दोंगोखौ एबा पिकनिक जानो मोजां मोनग्राफोरनि होंगो दोंगोखौ नुनो मोन्दों। भुटाननिफ्राय फैनाय दैमानि दैनि खुरखानाय सोदोब आरो सनानि सान्दुंजों साजायनाय बे पिकनिक थावनिखौ समायना खालामफैदों गोबां सुबुंफोरा। दानिया आसामनि गुबुन गुबुन जायगाफोरनिफ्राय दावबायारिफोर आरो पिकनिक मोजां मोनग्राफोरा बे भैरबखुन्दखौ सायख'फैदों। भैरबखुन्दनि पिकनिक स्पटफ्राव फैनाय साफ्रोमबो पिकनिक मोजां मोनग्राफोरा भुटाननि मिथिंगायारि समायना महरखौ रंजानो थाखाय गोरलैयैनो हाबनो हागोन आरो भुटानाव थानाय सुबुंफोरनि जिउ खुंनायनि बागैबो मिथिनो हागोन। बेनि अनगायैबो दावबायारिफ्रा भारतनि आरो भुटाननि गुबुन गुबुन हायेनफोरनि गोदान मोन्दांथि मोननो खाबु हागोन। भारत भुटान हादोरनाङारि राजालामा टल गेटआव 25 मिलियन रां बेसेननि सनानि बिस्कुट जब्द खालामनाय जादों। रङिया पुलिसा टल गेटआव सिग्रोमनानै 1.4 किल'ग्राम सनानि बिस्कुटजों लोगोसे 3 दायनिगिरिफोरखौ हमनो हादों। 3 दायनिगिरिफ्रा बे सनानि बिस्कुटफोरखौ गंसे गारिनि आन्दोआव दोनखोमानानै लांनो नाजादोंमोन। मोनसे खौरां मोननायनि सायाव बिथा खालामनानै रङिया पुलिसा रङिया फारसे थांनाय गंसे बलेर' गारिखौ सिग्रोमो आरो सिग्रोमनाय हान्जाया गारिनि थाखोमानाय कम्पार्टमेन्टनिफ्राय 10 ग्रामसो लिरथायनि 90 बिस्कुट आरो 5 ग्राम लिरथायनि 10 बिस्कुटखौ बोखांनो हायो। मिथिनो मोन्दों भारत भुटान हादोरनाङारि राजालामायाव सनानि बिस्कुटजों लोगोसे 3 सुबुंखौ हमनो हानाय सुबुंफोरा राजस्थाननि जयपुरनि अभिषेक बधाई, कार्बि आंलं जिल्लानि बगजाननि कल्पेश चौधुरी आरो सन्तोष जैनखौ सना सिखाव फालांगि खालामनायाव लोब्बा थानायनि दायाव हमनाय जायो। 3 दायनिगिरिफ्रा बाक्सा जिल्लानि तामुलपुरनिफ्राय AA03 AK7115 रेजिस्ट्रेशन नम्बर थानाय बलेर' गारियाव बिस्कुटफोरखौ लांनो नाजादोंमोन होनना पुलिस फारसेनिफ्राय फोरमायदों। तेलेंगानानि चंगारेड्डी जिल्लायाव थानाय सिगासी इन्डास्ट्रिज लिमिटेडनि मेनेजिं डाइरेक्टर आरो चीफ एक्जिकिउटिभ अफिसारनि बिबानाव थानाय अमित राज सिन्हाखौ 6 दान सिगां मोनसे प्लान्टआव जानाय बमा बेफ्रुनाय जाथायजों लोब्बा खालामनानै खानाय जादों। बे गिख्रंथाव बेफ्रुनायाव एबा जाब्रबथायाव सा 54 मावथिफोरा जिउ गोमादोंमोन। सासे गागि पुलिस मावख'गिरिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि सिन्हाखौ बेफ्रुनायनि केसाव नैथि दायनिगिरि महरै दायनिगिरि हमनाय जादों। सनिबारखालि बिथांखौ हमनायनि उनाव पुलिसा सिन्हाखौ मेजिस्ट्रेटनि सिगाङाव हाजिर खालामो आरो बिजिरगिरिया बिथांखौ जुडिशियेल कास्टडियाव दैथायहरो।
BSE आरो NSE स्टक एक्सचेन्जनो होनाय बिबुंथिनि बायदिब्ला सनिबारखालि प्लान्टआव अर खामनाय आरो बेफ्रुनायनि जाथायनि नायबिजिरनायाव अमेद्रा सिन्हाखौ खायो। बिबुंथियाव बुंनाय जादों दि कम्पानिया गावनि मावफुंनाय आरो सानफ्रोमबोनि खामानिफोरखौ सोलिहोबाय थानो थाखाय गासैबो गोनां राहा लादों। बे समावनो हानजानि लेङाइ गाहाय मावख'गिरि लिज स्टेफेनचाक'आ कम्पानिनि मावफुंनायखौ नायगोन। दिसपुर क्लिनिक हस्पिटालाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो थांनाय हरनि 12:30 रिंगायाव बबेन पुसन नार्जारिया रुंसारि जाबाय। बबेन पुसन नार्जारिया गुवाहाटी हाई कर्टनि सिनियर एडभोकेट, अल इन्डिया रेडिअ गुवाहाटीनि एनाउन्सार, ड्रामा दिन्थिगिरि, बर' सावथुन दिहुनगिरि, डिरेक्टर, प्रडिउसार, माइजलि प्रडाक्शन समनि गुथाल हरबादि खोमसि अनजिमायाव गोमोहैबाय, जायहा सिमां स्क्रिप्टराइटार, प्रडिउसार, नांगोल जाख्रा मिउजिक भिडिअ बैसागिखौ दिहुनबोदोंमोन होनना मिथि मोनदों। दा बिथांनि रुंसारि जानायाव थामहिनबा बबेन पुसन नार्जारिनि रुंसारि जानानै थांनायाव बिसानि आफादगिरि फुंखा महिलारिया गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। 2025 आरो 2026 बोसोरनि आइ रिभार फेस्टिभेल जागायजेननाय समावनो जाब्रबथायजों सासे लाइमोननि जिउ खहा। खौरां मोननाय बायदिब्ला आइ रिभार फेस्टिभेलनि बेखेवजेननायखौ नायनो फैनाय सानै लाइमोना गारिजों हरखाबै सौग्रावनायाव जायगायावनो सासे लाइमोना जिउ गोमायो आरो सासे गोब्राब जोखोम जानाय खौरां मोननाय जादों। जाथायाव सासे लाइमोना जिउ गोमानायजों लोगोसे गुबुन सासेया आथिं बायदों होनना खौरां मोननाय जादों। मोनसे गोजोनथाव खौरां, बर' फावखुंग्रि लोगोसे सिंगार जुरि बर'नि दैदेननाय सेरजा हारिमु आफादा बर'नि मोसानायखौ गुबुन हादोराव दिन्थिफुंनानै बाख्नायनाय मोन्दों। नर्थ इस्ट रिजनेल कालचारेल जन डिमापुरनि कालचारेल डिरेक्टर डक्टर प्रसन्न गगैनि हेफाजाबाव गासै मोन 8 रायजोनि गासै 200 सा हारिमु सिबियारिफोरनि जुथुमनायजों बे अक्टाब फेस्टिभेला खुंजादोंमोन। बर'नि दोरोङारि मोसानाया बयनिबो गोसोखौ बोनो हादों आरो बाख्नाय जादों होनना मिथि मोनदों। मख'नो गोनांदि मध्य प्रदेशनि इन्दौराव खुंनाय अक्टाब फेस्टिभेलाव जुरि बर'नि दैदेननाय सेरजा हारिमु आफादा बर'नि मोसानायखौ दिन्थिफुंनानै बाख्नायनाय मोन्दों। नर्थ इस्ट रिजनेल कालचारेल जन डिमापुरनि कालचारेल डिरेक्टर डक्टर प्रसन्न गगैनि हेफाजाबाव गासै मोन 8 रायजोनि सा 200 सा हारिमु सिबियारिफोरनि जुथुमनायजों बे अक्टाब फेस्टिभेला खुंजादों। बर'नि दोरोङारि मोसानाया बयनिबो गोसोखौ बोहोनो हादों। हिंसाजों गोहोम गोग्लैनाय सोनाब कार्बि आंलंनि थासारिया लासै लासै सरासनस्रा जाफिननायखौ नुनो मोननाय जादों। गला दखानिफ्रा लासै लासै खुलिफिननो हमदों आरो फालांगिफोराबो जागायफिनदों। पेट्रल पाम्पफोरा खुलिबाय आरो पेसेन्जार गारिफोरनि थांलाय फैलायाबो जागायबाय होनना मिथिनो मोनदों। आरो दिनै फुंनि 8 रिंगानिफ्राय कार्बि आंलं आरो सोनाब कार्बि आंलं जिल्लायाव इन्टारनेट सिबिथाय बन्द खालामनाया फिन खुलिफिनबाय। मोनसे बिथोननि उनाव उफ्रा गाहाय नेहाथारि अजय तिवारिया बे बाथ्राखौ मिथिहोयो। मख'नो गोनांदि 23 दिसेम्बर खालि जानाय हिंसायारि जाथायनि उननिफ्राय इन्टारनेट सिबिथायखौ बन्द खालामनाय जादोंमोन। बबेखानि इन्टारनेटआ खुलिदोंब्लाबो कार्बि आंलंआव दासिमबो दाब दाब जायगायाव इन्टारनेट सिबिथाय गैया होननानैबो मिथि मोनदों, जेराव दासिम केर'नीजों लोगोसे माखासे ओनसोलफोराव इन्टारनेट सिबिथाय गैया। बे बेलायाव जिल्लानि थागिबिफोरा इन्टारनेट सिबिथायनिफ्राय जानगाराव थानायनि थाखाय जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। गोबां रोजा खुवा खौरांनि जाहोनाव गोबां बिरखंफोरखौ केन्सेल खालामनाय जादों। बावैसो सिगां एयारलाइननि वेबसाइटआ फोसावनाय बायदिब्ला गं 57 बिरखंफोरखौ केन्सेल खालामनाय जागोन होनना मिथिहोदों। मख'नो गोनांदि दिनैसिमबो एयारलाइन्सआ रोजा खुवा खौरांनि थाखाय गं 13 बिरखंफोरखौ केन्सेल खालामदों, जायनि थाखाय दावबायारिफोरखौ उसुबिदा खोलैदों। बेनि अनगायैबो केन्सेल खालामजानाय गं 57 बिरखंफोरनि गेजेराव चन्डीगढ़, मुम्बाइ, आहमेदाबाद, हायद्राबाद, अमृतसर, बेंगालुरु, दिल्ली, गुवाहाटी, कलकाता, चेन्नाइ, जयपुर आरो पुणे बायदि बिरखं गाथोननिफ्राय ओंखारनाय बिरखंफोरा मख'जाथाव। जाय दावबायारिफ्रा बे फ्लाइटफोराव दावबायनो गोनांमोन बिसोरहा दा जेबो राहा गैया। सोनाब कार्बि आंलंनि केर'नीआव जानाय हिंसायारि जाथायनि समाव कार्बि गबेक, कार्बिक साइनेस गबेक होख्रावनाय 3 दायनिगिरिफोरनि बेरेखा एफआइआर थिसननाय जादों। केर'नी पुलिस थानाया 3 दायनिगिरिफोरनि हेंथायै बे एफआइआरखौ थिसनदों। मख'नो गोनांदि बे एफआइआरखौ हिन्दी राव रायज्लायग्रा फरायसा आफाद, बेंगलि हारि आरो भारतारि गरखा परिषदआ थिसनदोंमोन। बेबायदिनो एफआइआरआव बिकास चौहान, युवराज पाठक आरो दुनु बर्माखौ दायनिगिरि महरै मख'नाय जादों। लोगोसे बेसोर गासैबो आफादफोरा बेफोरबादि बिबुंथिखौ माब्लाबाबो गनायथाव नङा होननानै फोरमायदों आरो सोंखारिदों। इउपिपिएल दोलोनि फिन आरोबाव गेदेर खहा।
UPPL दोलोनि गोख्रों दैदेनगिरि जाफुंसार कन्ट्रेक्टर बिरखां बर'जों लोगोसे बारग' NDB सिला बसुमतारिया कंग्रेस दोलोआव जयनिं जाबाय। मख'जाथावदि थांनाय BTC बिसायख'थियाव बिरखां बर'आ UPPL दोलोनि जानानै गोख्रों खामानि मावनायखौ नुनो मोन्दोंमोन। नाथाय दिनै हरखाबै कंग्रेस हान्जानि नेति आदर्शखौ मोजां मोननानै बिथाङा कंग्रेस दोलोआव जयनिं जायो। बिश्वनाथ जिल्लायाव फिन आरोबाव एभिक्सननि गोहोम। बे खेबाव खुंथाया बिश्वनाथनि बागामारियाव होखारनाय हाबाफारिखौ लादों। आगस्त दानाव जिल्ला खुंथाया गासै 732 नखरफोरनो होखारनायनि नटिस दैथायहरनाय जादोंमोन आरो बे नटिस बादियैनो गं 68 नखरफ्रा गोजौ बिजिरसालिसिम थांदोंमोन, जायनि जाहोनाव बे टगल खालामनायनि हाबाफारिखौ दोनथ'नो थाखाय थामहिनबा दोनथ'नो गोनां जादोंमोन। नाथाय जोबथारनायाव बोसोराव साननैल' थाबावनाय रबिबारनि फुंनि बा दिनै 7 रिंगानिफ्राय होखारनाय हाबाफारिखौ जागायो। बिजिरसालियाव फैनाय 68 नखरफोरखौ नागारनानै खुंथाया आद्रा थानाय 664 न'फोराव फुंनि 7 रिंगानिफ्राय होखारनाय हाबाफारिखौ जागायदोंमोन आरो कब्जा लाग्राफ्रा 203 आरो 189 नम्बरनि प्लटआव गासै 265 बिगा बिजिआर हाखौ आयेन बेरेखायै दखल खालामदोंमोन। बेराफारसेथिं गुसु गोजां बोथोरनि समाव होखारहरजानाय एबा होखारजानाय सुबुंफोरनि थाखाय बेले-बेजे थासारि सोमजिदों। गावसोरनि न'फोरखौ मेगननि सिगाङावनो सिफायनाय नुनानै गोबांनि मेगनाव मोदै गदों। होखारजानाय सुबुंफोरनि गेजेराव सासे गागि नोगोरारि आलाबुद्दिन हाजिर बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों बुंनाय बादिब्ला, जों बेसेबांबा बोसोरनिफ्रायनो बेयाव थाबोगासिनो दं। दिनै खुंथाया जोंनि न'खौ सिफायबाय। जोंहा एसेबां समायना न' दंमोन आरो दा बै न'आ सिलिंखार जाबाय। जों माबोरै थांना थागोन? दिनै जों थारैनो लोरबां जानो गोनां जाबाय। बागमारि बिश्वनाथआव खुंथायनिफ्राय होखारनाय हाबाफारियाव गोसो गुदुं जानानै हाजिरा बिथाङा बुंनाय बादिब्ला, जों जोंनि आजै-आजौमोननि समनिफ्रायनो बेवहाय थाबोगासिनो दंमोन। बे हाया सोरनि बेखौ जों थारैनो मिथिया, नाथाय गोबां बोसोरनिफ्रायनो जों सार्केल अफिसारनि मावख'आव थांगासिनो दं। थेवबो दिनैसिम बिथांमोना जोंनो हानि रेबगान्थिफोरखौ होआखै होनना फोरमायदों। क'क्राझार जिल्लायाव सन्देह खालामजाथाव बांलादेशी बासा लाफैदों होनना अजि निसान ब्रह्म इउटुब चेनेलाव फोसावनायनि हेंथायै इउटुबार अजि निसान ब्रह्मनि हेंथायै क'क्राझार पुलिस थानायाव ABMSUआ गसर थिसनबाय होनना बे समाव मिथि मोन्दों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुन
सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।